जे जोंनि बे मायनावपुर गुदि फरायसालियाव माने जोंहा फोरोंगिरि सासेनि थाखाय गोबां फरायसाफोरा माने खम जालांनो हमबाय आरो खाथियावनो इंलिश मिडियाम बायदिसिना खुलिनायलाय जोंनि गथ'फोरखौ माने बेयावनो लाना थांजोब्बाय। बेयावनो जोबोद खम जालांबाय फोरोंगिरि गैयिलाय। बिनि थाखायनो आं खावलायो माने जोंनो माने बे मायनावपुर गुदि फरायसालियाव फोरोंगिरिखौ माने सानै नांगौ आरो आं बेखिनिखौनो माने बुंबाय आरो खुलुमबाय। फरायसालियाव जों माने सिंगल मास्टारखौ नुनानै जों बहुत प्रब्लेमखौ नुदों आरो नुनाया बाहाय दा जोंना सिंगल मास्टार हिसाबै जोंना फोरोंनाया माखासे बेले बेजे नुजादों। जोंनियाव माने बहुत थाखोसिनिफ्राय लानानै जोंना थाखोबासिम फोरोंनांगौआ सासे फोरोंगिरिया हाजोबा। बेनिखायनो आरो सासे फोरोंगिरि होनना बुङोबा बे अफिस माखासे मेनटेनेन्स खालामनांगौ जायो, अफिस बियार खालामनांगौ जायो। बेयाव अफिसाव थांनाय आरो क्लास खालामनाय बे असम्भब जाजोबा। बेनिखायनो माखासे बेले बेजेखौ जों सिगांनिफ्रायनो नुबाय थादों। बाव माने सिंगल फोरोंगिरिजों जाया, सानै साथाम एक्सुवेलि बाव जोंनो साथाम मोनाबाबो सानैबाबो काफि, सानैबाबो जायो। खिन्थु जों बे बेलायाव माखासे फोरोंगिरिनि खहाखौ नुनानै जों माने जोंनि गथ' गथायफ्रा माने बहुद सोलायलांनो हमबाय। माने दा माने गार्जेनफ्राबो कनसियास जाजोब्बाय दा दानि मुगायाव। दा सिंगल फोरोंगिरि नुनाय लोगो लोगो गावनि गथ' गथायखौथ' रावबो जाम्बा जाम्बि खालामनो गोसो साना। बेनिखायनो दा आजिखालि बबे स्कुलाव मोजां बांसिन प्राइभेटखौ नुदों। गिबियाव जोंनि मायनावपुर स्कुला मायनावपुरल' हिसाबै नङामोन। दा मोनथाम मोनब्रै गामिजों मोनसे जोंनि स्कुलानो बावहायमोन। सिगां जोंना मायनावपुरजों लोगोसे माबा दंफायोमोन, फालेंबारि गमारिगुरि बे गासैबो जोंनि बे बर' मिडियामावनो हाबजोबोमोन आरो। बिनिफ्राय जोंनाव उनाव लासै लासै जोंनि सिंगल फोरोंगिरिखौ सासेल' फोरोंगिरिखौ नुनानै लासै लासै गार्जेनफ्रा माने सोलायलांजोबनो हमबाय जे बाव सासेल' फोरोंगिरि हिसाबै बावनो शिक्षाफ्रा मोजाङै जाया। दा बे बेलायाव नुनानै जोंनि माने गार्जेनफ्रा माने गथ' गथायखौ लासै लासै माने बोखारलांजोबनो हमबाय। सोरबा माने जेकेआव हैबाय, सोरबा माने पिपिआव हैबाय, रयेल पिपिआव, सोरबा आरो दै गामि खाथियावनो इंलिश मिडियाम गोदान खुलिना होबाय। दा बेयावबो माखासे गथ'फोरखौ लैहोर लैहोर लांनानै बोखाना हैबाय। दाना गावनि गथ' गथायखौ रावबो जाम्बा जाम्बिखौ जाजानो लुबैलिया दानि जुगाव। बयबो गावबा गाव गथ'खौ माने गुन गोनां शिक्षा होनो बयबो लुबैयो, बयबो गोसो जायो। दा बे बेलायाव नायनानै जोंनि बे बर' स्कुलाव सोयोब्ला दा बर' स्कुलाव सासेल' फोरोंगिरिया सोर सासेखौ फोरोंजेननो। दा बे बेलायाव नायनानै माने सिन्था खालामनानै नायबाय जे गथ'खौ दानि जुगाव बेबायदिजों जाला होननानै माने गोदान गोदान आदब खायदाजों फोरोंनायखौ लुबैनानै दा प्राइभेट स्कुलाव बांसिन सोनायखौ जों नुदों। बेनिखायनो प्राइभेट स्कुलाव सोनाय लोगो लोगो जोंनि बर' स्कुलाव बर' मिडियामफ्रा लासै लासै थैलांनो नागिरगासिनो दङ। दा थैलांनायनि लामायाव दं। मानसिया जोंनि बर' मिडियामाव फैनानै बर' रावखौनो रोङा, बे बोरै गथ'खौ बोरै फोरोंनो हागोन बेवहाय? दा असम्भब, बे जाथावना नङा। बेनिखायनो जोङो माने बेफोरखौ जोङो बिनि सोमोन्दै जों सरकारखौ जों बेखौनो खावलायहरनो लुबैयो, इमिडियेट जोंनि बर' मिडियामनि सायाव सरकारा जाहाथे गोख्रों माने एक्सन लानानै जोंनियावबो माने गोदान मास्टार एपइन्टमेन्ट खालामहरो बा सोसनहरो। दा बेनिखौ जों हास्थायो आरो।